बिटिसि सरकारनिफ्राय मोनसे गोजोनथाव रादाब रायजो राजा नोंथांमोन। मानोना सीतानाथ ब्रह्म चौधुरी बिथांनि मुङाव थेंफाख्रि बेदलागाव गेवलां फोथाराव मोनसे गिदिर अडिट'रियाम हल लुनो थांगासिनो दं रायजो राजा नोंथांमोन। मानाव गेदेर हाग्रामा महिलारि बिथांनि अननायनि गेजेरजों बेयाव मोनसे गिदिर अडिट'रियाम हल जानो थांगासिनो दं। मानि थाखाय? मानोना 1982 मायथाइयाव सीतानाथ ब्रह्म चौधुरीया आसाम साहित्य सभानि प्रेसिडेन्टमोन। गिबि 1982 बै समाव जोङो जोनोमसो जादोंमोन आरोना। बै समावनो सीतानाथ ब्रह्म चौधुरी बिथाङा आसाम साहित्य सभानि प्रेसिडेन्टमोन। दा नोंथांमोना कारेन्ट जिथुनाखि प्रेसिडेन्ट अफ दा बड' साहित्य सभा नोंथांमोना मोनथिना मोनथिया? बिथाङानो जादों डक्टर सुरत नार्जारी। बिथाङा दा सोलिबाय थानाय 2023 मायथाइयाव सायख'जानाय बिथाङा प्रेसिडेन्ट अफ बड' साहित्य सभानि। तो बे समाव आरोबाव नोंथांमोननो गोजोनथाव रादाब होनो थांगासिनो दं। मानोना जों गिबिनिफ्राय सोर माने साबैसे गेदेमा बिथांमोना बर' थुनलाइ आफादखौ दैदेनबोखो मायथाइजों मुंजों नोंथांमोननिसे फोरमायना होनो सानदों आरोना। गिबियावनो 1 नाम्बाराव दङ जयभद्र हागजेर 1952 निफ्राय 1966 मायथाइसिम फाउन्डार प्रेसिडेन्ट आरो बिथाङा। बिनि उनाव नैथियाव दङ जगेन्द्र कुमार बसुमतारी 1983 निफ्राय 1990 मायथाइसिम। कमल कुमार ब्रह्म बिथाङा 1990 निफ्राय 1993 मायथाइसिम। मनिराम मुसाहारि बिथाङा 1993 निफ्राय 1992 मायथाइसिम। बिनेस्वर ब्रह्म 1992 मायथाइनिफ्राय 2000 मायथाइसिम। तो नोंथांमोना मोनथिबाय बे समाव नोंथांमोना मानाव गेदेर बिटिसिनि चिफ हाग्रामा महिलारिनि बिथांनि जि बेसेन गोसा बिबुंथि बेखौ नोंथांमोननो खोनासंलांदो। जाहाथे जोंबो असमिया कालचार बादि जोंबो बेंगलि कालचारफोर बादि जोंबो पान्जाबि कालचारफोर बादि हारिमुफोर बादि जौगालांनो हायो। बेफोरखौ लाखिनो थाखायनो बेखौबो फोजौलांनांगौनि थाखायनो जोंनि बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मआ बे मोन्थोरखौ लानानैनो आन्दलनखौ दैदेनबोदोंमोन होननानै जों मिथिगौ। जोंबो बर'आ गुबुन जातिफोर बादि जौगालांनो हायो नामा? जिहेथु जोंहा राव दंखायो, जिहेथु जोंहा हारिमु दंखायो, गासिबो दंखायो। बेखौ फोथांनानै लाखिनाया जोंनि दायथ' आरो बेखौ जोङो फोथांनांगोन आरो बेखौ जोङो जौगाहोलांनांगोन। जोंहाबो गावनि गाव राव हारिमु दंखायो। जोङो मानो मालायखौ लानो? बेफोरनो गोबां थांखि लानानै जोंनि बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मआ आन्दलनखौ दैदेनबोदोंमोन होननानै आङो बुजिगौ। बेनोथार जों बर' हिसाबै थांनानै थानो लुबैयो आरो जों जुदि बर' हिसाबै थांनानै थानांगौबा जोंनि राव हारिमु गासिबो कालचार बेखौ फोथांनानै लाखिथारनांगोन। अब्लासो जोङो सिनायजागोन, अब्लासो जोङो जौगानो हागोन। आङो बेखौनो बुजियो। जेखि जाया जोङो बयबो बुजिलायगौ। जोङो जेखि राजनितियाव थालाया मानो, जों जेखि संगठनाव थालाया मानो, जोंनि थांखिया मोनसेयानो जे बर' हारिया जौगाखांनांगौ। फारफ्रोमनिफ्रायबो सोलोंथाइखौनो होन, इडुकेसनानो होन बा जेखि जाया राव हारिमु गासैयावबो जौगाखांनांगौ। आरो बेनि थाखाय जोङो खौसे खामानि मावलायनांगोन। जोङो
राजनितिखौ लानानै जुदा जुदा जालायदोंबाबो जाथिनि खेथ्रआव जोङो खौसे जानांगौ आरो खौसे जागोन होननानै आहा आसा दं आरो फैगौ समफ्रावबो दिनै जोङो बे बर' थुनलाइ आफादनि जिथु बे जुथुमा बेवहायदि जोङो ज' जालायनो हादों बे सिमां बेखौ आङो फैगौ समफ्रावबो जेब्लायबो थाबाय थागोन होननानै आसा खालामो आरो जोङो नुजालायनो हानांगोन आरो जातिखौ जौगाखांहोनो थाखाय जाय फाराफारि जेखि लामायानो जाया मानो जोङो नाजालायनांगोन आरो मावनो हागोन बा मावलांगोन होननानै आहा आसा दं बेखिनिखौनो बुंबाय जोङो बर' आङो जोबोद गोजोननाय मोनदों आङो दिनै मोनसे खोथा गोसोखांदों जोंना सीतानाथ ब्रह्म चौधुरियाबो मोनसे समाव आसाम साहित्य सभानिनो आफादगिरि जाबोदों होननानै आङो मिथिगौ नंगौना ना जायाखै सीतानाथ ब्रह्म चौधुरिया सीतानाथ ब्रह्म चौधुरिया आसाम साहित्य सभानिबो ब्रह्म माने बर' नङा होमबा ना हारसा बर'ब्रा आसाम साहित्य सभानि प्रेसिडेन्ट जाबाखै होनबा आसाम साहित्य सभानि मोनसे समाव प्रेसिडेन्ट जाबोदों सीतानाथ ब्रह्म चौधुरि आङो आसाम साहित्य सभानि प्रेसिडेन्ट जाबोदों बिराद गिदिर खोथा दा आं बुंगोन दिनै गाज्रि मोननो नाङा जिहेतु बिटिसि सरकारखौ जों सलायगासिनो दङ सीतानाथ ब्रह्म चौधुरिनि नामाव बे थें फाख्रि फिल्डआव बेबायदि बिराद गिदिर अडिट'रियाम हल बानायनांगौ ना बानायनाङा नाङाबा नाङासै खिन्थु आं बानायगोन बेवहाय सीतानाथ ब्रह्म चौधुरिनि नामाव गाज्रिथ' जाया आंनिबा ना गाज्रि सीतानाथ ब्रह्म चौधुरि बे बर' दा मानसिया नङा होमबा हारसा नङाल' ना बर' ना हारसा बर'बा बिनि नामाव आङो बे थेंफाख्रि बे बिजनि बे फोथाराव मोनसे गिदिर मोजां मोनसे अडिट'रियाम हल बिनि नामाव जिहेथु जों सरकार सालायबाय नालाय माबा मोनसे होआबा गाज्रि नुयो बेखौ होलांबाय आङो दे बेखिनिखौनो बुंनानै आं फोजोबनाय जाबाय गोजोन्थों थेंक इउ गेवलां आफादखौ बेखेवनाय मानिनां बिटिसिनि गाहाय मुस्रि हाग्रामा महिलारि बिथांनि खाथियाव आं रोजा रोजा साबायखर बावबाय जों मिजिंथियो जे नोंथाङा गोसो जायोब्ला बर' थुनलाइ आफाद एबा बर'नि राव आरो थुनलाइ जौगाहोनायाव गोसो जायोब्ला नोंथाङा जोंखौ गोबाङैनो मदद होनो हागौ आरो बर'नि रायजो राजा नोंथांनिफ्राय बे नोंथांनि हेफाजाबखौ अरायबो लुबैनानै हांख्रायनाय थाबाय दानिया आलासि सिनायथि एसे दङ मानिजाथाव आफादगिरि गेदेमा आलासि नोंथांमोन रायजो राजा नोंथांमोन बे समाव माखासे आलासि जोंहा थालांदों आं बिथांमोनखौ सिनायथि होनो थाखाय आवगायदों गिबियावनो आङो सिनायथि लादों मुस्रि जतिन बरा डिसि चिरां बिथांखौ दसे सम गसंनानै सिनायथि लानो खावलायबाय जोंनि चिरां जिल्लानि डिसि मुस्रि जतिन बरा बेनि उनाव दङ मुस्रि ध्रुब बरा एसपि चिरां